हेलो लोगोफोर दिनै जोङो गहपुरनि राजगड़आव दिनै ऑडिशन दङ बड'लेण्ड गट टेलेन्ट सीजन 2 नि दा बे प्रग्रामावनो जोङो थांगासिनो दङ। दा आंजों लोगोसे दङ जोंनिनो आदैनि फिसालामोन सानैबो आंनि फंबाय। दा जोङो पुरा नायनो थांगासिनो दङ। मोनसिगोन आरो खाथियावनोखा बारा गोजान नंखाया। प्रग्रामाथ' सोलिबाय दं होननाय खोनादों, जों नायदिनि। बे प्रग्रामावनो जोंनि नवजित नार्जारी DID लिटिल मास्टारनि चेम्पियनशिप बिथाङाबो दंफैयो होननानै खोनादों। दा नायनि सोर सोर दङ। ऑडिशना जाथ'वाखै आरो दा ऑडिशन जानायनि सिगांनो ओरैनो मोसाग्रोदों। ओनसोलनि जायगानि मोसाखावरिफ्रा मोसादों। कैसा लग रहा है? अच्छा लग रहा है।
मोसानायजों बरायनो नागिरदों दा बेनिखायनो निउ एकाडेमि ग्रुप डान्स तो नोंथांमोना गोख्रैनो Diamond English School udah tidak lain apa ya? Tema juga, semua dapat meramai antara ada juga makan jalan ini ada, ada ini makan jalan distrik Harimau Abadni, Abadgiri, Mani Jatau, Berimudi Musahari, बिथांखौ जों बड'लेण्ड पर्टेलनिफ्राय जोङो बरायनानै जों लानो सानदों बिथांखौ गावनि सिनायथिखौ लानो थाखाय जों गुरै खावलायबाय जोङो बड'लेण्ड पर्टेलनिफ्राय जों बरायनानै लागोन गांसे आर'नाइजों बड'लेण्ड पर्टेलनि डाइरेक्टर सरकेसर बर' बिथाङा बरायनाय दा दङ बड'सिनि आर्टिस्ट एस'सिएशननि बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि आफादगिरि प्रवीण बसुमतारी बिथांखौबो जोङो बरायनानै लानो सानदों बड'लेण्ड पर्टेलनिफ्राय बिथांखौ बरायगोन इभेन्ट मेनेजार बड'लेण्ड पर्टेल जोबोद जोबोद साबायखर थाबाय आरो बेखिनियाव जोङो खोब खाफाल गोनां होननानै जों साननानै जाय बिथांमोननि अननायाव नैबे खाबुखौ जों लानो हाबाय आरो नैबे जायगाखौ जोङो खुंनो थाखाय जोङो खाबु मोनदों आरो बिथांखौ जोङो बरायनानै लायाबा जों गोरोन्थि जागोन ओंखायनो जोङो बरायनानै लानो सानबाय डायमन्ड इंलिश स्कुलनि प्रिन्सिपाल सीमन्त दैमारी सार बिथांखौबो दसे सम गावनि सिनायथिखौ जोङो लानो थाखाय जों गुरै खावलायदों आरो बड'लेण्ड पर्टेलनिफ्राय गांसे आर'नाइजों जों बरायनानै लानो सानदों बिथांनि अननायावनो नैबे जोङो दिनैनि बे हाबाफारिखौ जोङो खुंनो जों खाबु मोनदों बिथाङा जाहैबाय डायमन्ड इंलिश स्कुलनि प्रिन्सिपाल सीमन्त दैमारी सार बरायनो थाखाय जोबोद जोबोद साबायखर थाबाय सरि निमाहा बिबाय आंनियाव दैमारि होनना बुंना फैनायखाय लिरदों सरि बिथाङा खाख्लारि
फिन खेबसे निमाहा बिनानै बरायनाय थाबाय। जोंहा दंबावो जोंजोंनो दिनैनि दिनावहाय गाहाय आलासि महरै जोङो हांख्रायनानै जोङो लिंबोदों थांनाय DID लिटिल सिजन 5आवहाय उइनार जानाय फंबाय मानिजाथाव नबजित नार्जारी बिथांखौ जोङो बड'लेण्ड गट टेलेन्टनिफ्राय जोङो बरायनानै लानो सानदों। बिथाङा जोबोद दुखु खस्थ' नाजानायनि गेजेरजों आरो रायजो राजानि अननायनि गेजेरजों आरो बिमा बिफानि नाजानायनि गेजेरजों बिथाङा बे मासिखौ आवग्रिनो हाबाय आरो बिथांनि जानानै सारा रायजो राजाखौ जोङो साबायखर बावदों। गासै रायजो राजानि अननाय बिमा बिफानि अननायजों बिथांनि मुखुब नाजानायजों बे दिनैनि बे देरहासारा जानो हादों। दा नबजित नार्जारी बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। दा दङ बिथांनिनो असे बिमा नबजित नार्जारीनि असे बिमा अनु नार्जारी बिथांखौबो दसे सम गावनि सिनायथिखौ लानो थाखाय जों गुरै खावलायबाय। असे बिमा फैफानो हादों। बड'लेण्ड गट टेलेन्टनिफ्राय जोङो बरायनानै लाबाय। दा दङ बिथांनिनो असे बिफाबो फैफादों। जोबोद खाफाल मोजां उपेन नार्जारी बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय जों गुरै खावलायबाय जौस्राङाव फैनानै आरो बड'लेण्ड गट टेलेन्टनिफ्राय जों बरायनानै लानो सानबाय। नबजित नार्जारीनि असे बिफा उपेन नार्जारी बिथांमोननि बिमा बिफानि नाजानायाव दिनै नबजित नार्जारीया गोजौ थाखोआव मोननो हादों। जोबोद जोबोद साबायखर। आरो बिथांजों लोगोसे फैफादों जोबोद दुखु खस्थ' आरो बिथाङा ससियेल वार्कार दाबो समाजनिनो खामानि मावबाय थायो आरो मोनफ्रोमबो बर' माहारिनि मोनफ्रोमबो हाबाफारियाव बिथाङा दिनैसिमबो नागाराखै। बिथाङानो जाहैबाय गलाघाट डिस्ट्रिक्टनि बारग' जेनेरेल सेक्रेटारि साहित्य सभानि नीलकान्त बसुमतारी बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय जों गुरै खावलायदों। आरो नबजित नार्जारीनिनो बिमाय जायो असे बिमाय बिथांखौ जोङो बड'लेण्ड गट टेलेन्टनिफ्राय जोङो बरायनानै लाबाय। जोबोद जोबोद साबायखर थाबाय। दा दिनैनि हाबाफारियाव जोङो जिखिनि नोंथांमोना कम्पिटिसन बादायनो फैदों बै बादायगिरि बिथांमोनखौ सायख'नो थाखाय जोङो जाजेस हांख्रायनानै जोङो लाबोदों। दा बिथांमोनखौबो जोङो बरायनानै लानो सानबाय। পোনপ্ৰথমে মই আমাৰ বড়োলেণ্ড গট টেলেণ্টৰ তৰফৰ পৰা আমি আদৰিব বিচাৰিছোঁ। তেখেতে হ'ল আমাৰ আজিৰ ছেকেণ্ড ছিজনৰ জাজেছ। Celebrity choreographer, judges championship Bangkok 2019 আমাৰ ইয়াত আজিৰ সিজন 2 অডিশনৰ জাজেছ হিচাপে আমাৰ ইয়াত পাবৰ কাৰণে আমি ভাগ্যৱান বুলি ক'ব লাগিব। তেখেত নিচিনা বহুত মূল্যৱান ব্যক্তিক বা সেলিব্ৰিটিক আমি জাজেছ হিচাপে পাব সক্ষম হৈছোঁ। আৰু তেখেতে হ'ল পংকজ চেত্ৰী ছাৰ। তেখেতক নিজৰ চিনাকি দাঙি ধৰিবলৈ মই অনুৰোধ জনালোঁ আৰু আমাৰ বড়োলেণ্ড গট টেলেণ্টৰ তৰফৰ পৰা আদৰেৰে আদৰিব তেখেত
Director Botanic of Thailand. Thank you so much. Aro দ্বিতীয় আছে International Judges Ujagar Classical Music. তেখেতে হ'ল গৌৰৱ মণ্ডল। আমাৰ ইয়াত ছিজন 2 তেখেতকো আমি জাজেছ হিচাপে পাবলৈ সক্ষম হৈছোঁ আৰু তেখেতক আমাৰ বডলেণ্ড টেলেণ্টৰ পৰা আদৰ জনাব। বহুত বহুত ধন্যবাদ থাকিল ছাৰলৈ। आरो जोंहा जोबनायाव सासे जाजेस मोनबावदों। जोङो मोनफ्रोमबो अडिशनाव बेबायदि जायगानि जोङो सायख'गिरि जोङो सायख'नानै लादों आरो गुबुन गुबुन जायगायाव बेबायदिनो सायख'नानै लागोन। नोंथांमोननिनो बयजोंबो सिनायजानाय आदा फुंजा मोसाहारि बिथांखौबो जोङो दिनैनि बे बादायनाय आयदायाव जाजेस हिसाबै जों मोननो हादों। बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय गुरै खावलायबाय आरो जोंनिफ्राय बडलेण्ड गट टेलेन्टनिफ्राय जोङो गांसे आर'नाइजों बरायनानै लाबोनो सानबाय। जोबोद जोबोद साबायखर थाबाय आदानिसिम। दा दिनैनि बे आलासि सिनायथि होनाय जोबोद जोबोद साबायखर थाबाय। जोबोद जोबोद दा बरायनो नागिरबावदों सानजा गफुर आबोगनि प्रेसिडेन्ट पबित्र नार्जारी बिथाङाबो बरायनो नागिरदों नबजित नार्जारीखौ बरायफैनो थाखाय जों गुरै खावलायबाय। सानजा गफुर आन्चलिक आफादनि प्रेसिडेन्ट बिथाङा बरायनो नागिरदों। बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट हारिमु आफादनि गाहाय नेहाथारि राकेश नार्जारी बिथाङाबो बरायनो नागिरदों। दा बिनि उनाव जोङो बादायनाय आयदाखौ लासिगोन। नागिरदों नबजित नार्जारी बिथांखौ। दा बिथांखौ बरायनो थाखाय जों गुरै खावलायबाय आरो कालचार सेक्रेटारि बिथाङा जोबोद जोबोद साबायखर थाबाय। दा दिनैनि बे बरायनाय आरो आलासि सिनायथि होनाय आयदाखौ एसेयावनो फोजोबबाय आरो बेखिनियाव दिनैनि बादायनाय आयदाखौ जोङो जागायलांनो